Ini sini maharaja BBM manik bahadur ne thwimani sang seatur toma je bini thwimani seatur bo sarunja abonor sawi chung jara khumulong je sini khumulong jotno nafro chung sini mobile lok silent tongnan bai koinai afro sini मोबाइल के फाइमानजा फाइजा ओ आम साइने जो तो ताकुक ते बुक सुनो ते बु सिने ओ पांडावा चिकनते पांडावा फाइमानजा फाइका सिने ऑनरेबल EM कमल कलय सिने ऑनरेबल EM राजेश त्रिपुरा ते बु सिने MDC ब्रह्मगनां गणेश TIPRAMOTHA सिने X EM ब्रह्मगनां चंद्रदय रोपिनी ते बु सिने YTF नि लीडर्स रो DWF नि लीडर्स रो ओ आम साइने जो तो ताकुक ते बुक सुनो हामजामा रवै दिनै जों सिगांतोनि बिसिं दैफानो जों महाराजा BBM थैमानि salno जों palai laikha tabok bai 76 year kawai thangkha sini maharaja BBM thैमानि जों एक समायाव माहायङै थांखा sini raja maharaja rokno जों हायामांनो साजाकमानि खोनावै फायखा sini maharaja rok आसायमानि थैमानि बनो जों एक समायाव बावै थांखा जों MDC हाफां फायमानि यागुलो जों sini MDC bo महाराजा BBM आसायमानि सालो जों हलिडे बो डिक्लेयार खायखा ते माहायखे जों थैमानि सालावबो जों थांनाय बोसोरावबो सिगांते खेफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय तानिखे जों जोंनि सिनेमो जोंनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा जोंनि त्रिपुरा हाव शासन खायै थांखा अमं बायसि जों जोंनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेवै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रकनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायो लेनिननि जन्मदिन पालायो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिच्छुनि महापुरुष रकनो जोंनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालाय रजाखा अमहायङै थांखा हेबा जों ताबक हिस्टोरिनो जों रिवाइट खायवनि नांनाय तेवाइसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुत किशोरनि नेतृत्वे जों ताबक जोंनि लाइबुमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों साखथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो तानिखे जों पहिलावो जों जोंनि सिनेमुनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा BBM सिनिलिया बनि आमलो जों त्रिपुरा हास्ते बुसुक डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जरावो समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनि छाय डेभलप को अमाहायखे आगवै दंमानि जोंनि महाराजा BBM मडार्न आर्किटेक्चर होनै होजागो आगरतलानि पूरा शहर बनि डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खाय थांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुरावो जे स्कुल दंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनु हास्तेवो अमाहाय स्कुल करै जोंनि त्रिपुरा सालुकुरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजरावो 200 नि साय गोबां महाराजा BBM नि आमलो शहर अंचल 200 नि साय स्कुल गोबां जोंनि महाराजा BBM नि आमलो चाइते एयारपोर्ट दंमानि दिनै जों कायसा एयारपोर्ट नुक्सियो महाराजा BBM एयारपोर्ट ताबक नंमानि ते तिनता कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा BBM टेक्सा कदक थांखा हिंखे बो दायतिनो चरायगोनो थै थांखा 39 बोसोरनो
বজরি তেই 20 বছর বা 30 বছর থাংখাইকে তিনি চিনি ত্রিপ্রাসানি লুকুরক তাবো হাই जों जालो मा तंगला खामो बनि वानसोमो बनि नाहरमो बनि ত্রিপ্রাসানো रक्षा खायनानि डेभलप खायनानि बनि वानसोमो जे महाराजा चिनि पंचतिपुरिनि रिजार्व खायकलां माने अ जागाव फाटार हास्तेनि कुनो लुकुरकनो तंथाय मारया हाय हनै रयकलां माने तिनि बनि आइडियोलॉजी बा एडीसी खा तिनि एडीसी चिनि ত্রিপ্রাসাनि बागै छनाजाखा फियाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक तिनि मा थाइतंमोन दं मा यांगै दं ओ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नांगो बुसिलायबानि नांगो बैलाव जों चिनि चिनि मुंनो मा सिनि ग्रानाय बनि परे जों प्राउड फील मा खायनाय ते जों चिनि राइट्स नो किफिलैनानानि बागै महाराजा बीर विक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोंबै थांलायनाय गां जत लुकुरकनो हायनो हाय kwbangnaनि मुसुगो हायदि जों चिनि चिनि मुंनो तेबो फुवारलायनाय आसक सावैनो जतन हामबाय खुलुमबाय।